मुस्लिम है वो इंक्रोचर इलीगल माइग्रेंट उन लोग का बात कहा हमने। तो सारे मुस्लिम इंक्रोचर? सारे मुस्लिम इंक्रोचर नहीं है, कोई लोग मुस्लिम बहुत साल हो गया उन लोग का पास लैंड डॉक्यूमेंट्स है, उन लोग को बैठने देंगे। लेकिन वो लैंड डॉक्यूमेंट अगर ग्रेजिंग लैंड में हो तो प्रॉब्लम होगा। ये तो कैंसिल हो जाएगा। बड'लेण्ड जाजानो जों लुबैदों बयबो पाब्लिकफ्रा। दा बेखौ बे डेभेलपमेन्ट जानांगौबा जाहाथे जोंनि जि सरकार खुंथाय बे सरकार खुंथाया मोजां रोखोमनि गोसो लानानै मोनसे गोग्गो थांखि लानानै जोंनि बड'लेण्डनि जौगानाय डेभेलपमेन्ट जानायखौ गोसो गोथारै मावनो हानाय बेबायदि सरकारखौ जानोखौ रायजो राजाफ्रा लुबैदों। बिसोरनि थांखि जिबायदि बिसोर उद्देश्ययै रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन बे बुंनाय बायदि बिथांमोनहा मावबोदोंमोनबो। मावै मावै रायजो राजाफ्रा माखासे जिनिसखौ साबजानाय मोनैयाव बे लासै सरकारखौ एसे सोलायजानो लुबैनायखाय 15 बोसोरनि उनाव नैबे नेक्स्ट 5 बोसोर थामसाव गोदान सरकारखौ लुबैदों। दा बे लुबैनायावबो आंनि मिथिनायाव एसे पाब्लिक हिसाबै रायजो राजानि बयनिबो खुगानिफ्राय जों मिथिनो मोन्दों आरो बे दानि बर्तमान गभर्नमेन्टआ जिबायदि खुगायाव बा राजानि सिगाङाव बुंथिनानै गावसोर दखल खालामनो हादोंमोन, गावसोर सिंगल मेजरिटि पावार नङा पार्टिखौ गावसोर खालामजोबनो हायाखैब्लाबो बिजेपिखौ लाफानानै बिसोर सरकारखौ दादों। खिन्थु रायजो राजानि सिगाङाव थांनानै बिथांमोनहा जिबायदि गामियाव थांनानै बुंहैदोंमोन जे बिसोर आसा होदोंमोन बा जि प्रतिश्रुति होदोंमोन बे प्रतिश्रुतिखौ आखरे आखरे पालन खालामलांगोन होननाय जिनिसखौ बिसोर खालामनो हायाखै, जायनि थाखाय ग्रासरुट लेभेलाव रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आरो। बिजेपिजों इउपिपिएलजों सासन खालामदोंब्लाबोथ' बे बिजेपिनि सासनखौनो जों बुंनांगोन। बे टाइमाव जों एसे सान्तिखौ नुनायखाय जोङो बिजेपि सरकारानो काउन्सिलावबो दानो हायोब्ला मोजां मोनगौ आरो सारा ओरैबायदि फ्रेन्डशिप दं आरो ओरैबायदि मरेल ओरैबायदि आखु उइथ फेमिलि माने बिथांनि अनजालि बिसियाबो ओरैबायदि रायजो राजाफोरजों मोजां मानसिफ्रा खुब बाख्नाय फैयो आरोखि। आंथ' बारा गोबाव जायाखै माने इउपिपिएलनिफ्राय बिजेपिआव फैदों आरोखि, थिग 1.5-2 मासल'। दा आं एथ' मिथियामोन आरोखि। बे 1.5 मासावनो आं मिथिबाय बिथांनि आइजोआबो बिसियाबो ओरैबायदि रिलेसनाव मोजां मानसिफोरजों। थ' बे बिसोर माने एकदमबारे मा होनो साक्सेसफुल फेमिलि आरोखि माबाफ्राव बे रायजो खुंनायफ्राव रायजो राजाफोरजों मानसिफोरनि सुख दुख खबर लानाय, मानसिफोरखौ सहाय होनाय। दा जोंथ' जोंनि बे बर'फ्राथ' इसिग्राब डेभेलप जायाखै। दा जोङो दाबो गाव हारसिङै सोलिनो हानाय जोंनि बर' मानसिफ्रा न'खर गैया आरोखि। बेमार आजारफ्राव माने सहाय सम्पद लुगैनाय थायो। दा बेवहाय निस्सय मोनो आरोखि। आरो मानसिफ्रा आं सोंबाय माने लोगो मोननाय माने बयबो माने बे सारखौ बाख्नायो, बिनि बिसिखौ बाख्नायो, मोजां माने जोंनि মানে মোৰ মতেৰে মই ভাবোঁ আৰু কি এইবাৰ আমাৰ বিটিআৰ বিজেপি চৰকাৰ অহাটো মই বিৰাট আশা কৰিছোঁ। কাৰণ যিবিলাক চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ পৰা অহা বস্তুবিলাক ডাইৰেক্ট চেণ্ট্ৰেল আৰু ষ্টেটৰ পৰা আৰু বিটিআৰত এইবিলাক ইনডাইৰেক্ট হৈ আছে। যদি ইয়াক বিজেপি চৰকাৰ হয় এইটো মই আশা কৰিছোঁ আমাৰ যিবিলাক পাবলগীয়া জনসাধাৰণে এইবিলাক যাতে ডাইৰেক্টভাৱে নিজৰ নিজৰ बेनिफिसियारि हाथत হয় এইটোই মই बियो इउपिपिएल हिसाबै 11 हालाव देरहानो हादों। नाथाय बिपिएफआ जिहेतु 15 बोसोर सरकार खालामनायनि जाउनाव रायजो राजानि खाथियाव गोबां हाबाफारि मावनाय जौगानाय हाबा मावनायनि थाखाय रायजो राजाया फोथायनानै एकर्ड जादोंब्लाबो परिबर्तननि स्ल'गाननि गेजेरजों मोनसे ढौ फैदोंब्लाबो बिपिएफआ 17था देरहानो हादों। अब्लाबो बे समावहायनो जिहेतु इउपिपिएलआ गोहोम खोख्लैनो हायाखै। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव फिथा खेबल' इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर, आङो दिनै नोंसोरजों सावरायनो थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैबाय। आङो गोसोखौहाय गोजोननाय मोन्दों। जोंनि 10 बोसोर जेलाव थानांनाय बारग' एनडेबि बिदा फंबायफ्रा जेलनिफ्राय रेहाय जाबाय। बिमा बिफा बिदा फंबायजोंहाय गोरोबज्लायनानै थाहैज्लायनानै बिथांमोना आलो गोजोनै रायजोखौ मोनजानायनि खाबुआव फैबाय।
दा बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों नाथाय आङो नैबे भिडिअखौहाय गोसोखाङोब्ला एसे दुखु मोनो रायजोफोर एम बाथाया आरोबाव बेल मोनाखै होननानैहाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर हयथ' बिथांनि थाखाय माखासे सरकारा गुबुन डिसिसन लादों जानो हागौ थेवबो आंनि साननाय मथेब्ला एम बाथा बिथांखौबो थाबैनो जेलनिफ्राय रेहाय होनायनि थाखाय बेल होनांगौ होननानै आं सानदों खोनानो मोनदों जोङो दैदेनगिरिफोरखौहाय थाबैनो बख'नायनि लाहार फाहार खालामगोन बिथांखौबो होननानैहाय जों नेनानै थानोसै बबे समाव माब्लानि समावहाय रेहाय जायो आरो बाखि जेसेबांनाखि एनडिएफबिफोर दंबावो बिथांमोनाबो गनायनि लामायाव फैजोब्बाय आरो तेजपुराव जेलाव थानायफ्राबो गनायनि लामायाव फैबाय आरो गुवाहाटी सेन्ट्रेल हाइकर्टआवहाय जेलाव थानायाबो बिथांमोनाबो गनायनि लामायाव फैगासिनो दं होननानै जोङो मिथिनो मोनदों बे खामानिखौ गासैखौबो इउपिपिएल सरकारा मावदों रायजोफोर नाथाय अपोजिसन पार्टिफोरनि साननाय मथेब्ला गोबां नेगेटिभ भाबै बिथांमोना सानो नाथाय इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सारा जेखौनो बुंदों जेखौनो सानदों बेखौनो मावगासिनो दङ जों बिथांखौहाय जोबोद सापर्ट खालामनांगोन बिपिएफ पार्टिया थानायमोनब्ला दिनैसिमबो बिथांमोना जेलावनो गोग्लैसोनानै थाखानांगौमोन मानोना बिपिएफ पार्टी थायोब्ला एनडिएफबिफ्रा आखाइबो हमनाय नङामोन आरो बिसोरो खौसेयावबो फैनाय नङामोन सरकारजों गोरोबनायबो नङामोन बेनिखायनो आं सिदा खोथा बुंदों 10 बोसोरालाय मा थैस' थांस' रांथाब खुथाब जेलावनो थानाङायमोन एनडिएफबि बिथांमोना दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा गुदि बिजौ गासैखौबो स्टाडि खालामनानैहाय बर' रायजो राजाफोरखौ गोजोनल' जाथोंसै साननानै गावसिनि पार्टिखौहाय बेन खालामनानै होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय रन्जन दैमारि सारनि सायावहाय आरो बिथांमोननि जेसेबांनाखि मावथि लोगोफोर दं बयनिसिमबो दानिया जों सावरायनोसै नैबे भिडिअनि सायावहाय रायजोफोर दे बे भिडिअआ जाहैबाय बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि नेशनेल पार्टिखौ सापर्ट खालामग्रा यानिकि राजीव बांगाल सारखौहाय अनसायग्रा नेशनेल पार्टी दा बे आदै मादैमोनखौ आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों बिसिनि भिडिअखौ आं हगारनाय जायाखै इन्ट्र'आव आं ससे हगारखाबाय आं बाखि हगारनाय जायाखै बिसोरखौ आं बुंनो सानदों बिजेपि इउपिपिएल बिथांमोननि साननाया एखे दा बिजेपि देरहाब्लानो इउपिपिएल देरहागोन इउपिपिएल देरहाबानो बिजेपि देरहागोन बिथांमोननि मथेब्ला दे नाथाय आदै मादै नोंथांमोना गिबियावहाय स्टाडि खालामनानै नायग्रो बिजेपि पार्टिया बर'नि गेजेरावहाय सिंगेल पार्टी दानानै जुदि दखल खालामोब्ला अब्ला बर' रायजो राजाफ्रा जोंनि बर' हारिनि काउन्सिलखौहाय लाबोफिननो गोबां बोसोर नांगोन बेखौ सिन्था खालाम आदै मादैमोन नोंनि नैबे जे आसि बिमा ना बे आसिखौहाय गुबुन हारिनोहाय फाननायनि सिगां नोंथाङा सानग्रो जों बे आसिखौ मानो गुबुननो फाननांगौ नेशनेल पार्टिनो जों मानो फाननो गोनां जाखो माब्लाबाबो गावनि आसिखौहाय नेशनेल पार्टिनो फाननानै दाला जोंहा रिजनेल पार्टी दंखायो हारिनिनो पार्टी दंखायो बिनोनो जोङो भट होनांगौ नों गाज्रि मोनदोंब्लाबो नोङो नेशनेल पार्टिनोहाय भटखौ दाहो आं सिदा खोथा बुङो रायजोफोर इउपिपिएलनिफ्राय बांसिन जुदि बिजेपिया मोनबाय सरकाराखौ सिंगेल दाबाय अब्ला जोंनि बर' हारिया खाफालाव आखाइ होनानै खिबुआव खिलानानै खारनांगोन नायबायल' थालानो जाबाय नाथाय आं सिन्था खालामदों इउपिपिएलनि अनगा गुबुन पार्टिया फैनाय नङा होननानैहाय रायजोफोर दानि जों सावरायनोसै आरोबाव गोदान मोनसेबाव नै बेयो चिरां जिल्लानि 14 नं बिसिडिसिनि अपोजिसन पार्टिनि माखासे बैसोगोरा बिथांमोननि खुगानि रावखौहाय खोनानानैहाय आं ओरैबायदि आसरित मोनो माब्ला जोनोम जाखो बिथांमोना मानो बिपिएफनि मावनायखौ नुबोआखिसै बिपिएफ पार्टिया माबायदि खामानि मावदों बिसोरो मानो नुबोआखै बैसोखौ नायोब्ला 1970 1980 1960 आवहाय जोनोम जानाय गोजादै बिथांमोना बै समावहाय हयथ' जानो हागौ बिपिएफनि मेम्बार चेयारमेन जानानैहाय रां बुथुमनायावहाय मोखां सोमदोंमोन नाथाय नैबे 5 बोसोरावहाय जानो हागौ बिथांमोना जेबो खाबु मोनाखै बेनि खारनाव दिनैहाय इउपिपिएलखौहाय मोजां नुहुराखै मोजां मावदोंब्लाबो मोजां नुवाखै बिसोरो मिथिबाय दा बोरायसा जाजोब्बाय बैसो जानाय गोजा
अब्ला बेबायदि मानसियानो जुदि जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावहाय नंखाय बाखाय बाथ्रा फोसावनानै होयोब्ला दानि देरफुनाय 10-15 बोसोरनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मा बुजिगोन रायजोफोर? बिसोरनो जुदि बुजिनो रोङाब्ला अब्ला दानि देरफुनायफ्रा माबोरै बुजिनो रोंनो, माबोरै फोरोंनो दिनैनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ? ससियेल मिडियानि जुग, नोंथांमोना मिथिगौ। बै समनि जुग नङा बे जुगा, गासैबो सिस्टेमजों खारनायनि जुग। दिनैनि समावहाय सिस्टेमजोंहाय खारफानो रोङाब्ला रावबो लिडार जानायनि जग्यता गैया। लिडारखौहाय जोंनो स्पिच होनो गोरों नांगोन, साननो गोरों नांगोन, मावनो गोरों नांगोन, अब्लासो सासे लिडारखौहाय जोंनो सापर्ट खालामनाया मोजां। मिथिबाय दा रायजोफोर? BPFनि सिट बायदि हिन्दीबो रोङा, इंलिसबो रोङा, आसामिसबो मोजां रोंजोबा, बेफोरबायदि बाथ्रा बुंग्रा मानसिखौहाय गुबुन स्टेटनि मानसिया नाजावगोन नामा? गनायगोन नामा? हारिखौसो लाजिफोनांगोन दे। बर' हारिखौसो लाजिफोनांगोन। लेंगुवेजनि थाखायनो लाजिफोनांगोन बर' हारिखौसो। बै समाव जेब्ला नरेन्द्र मदिया BTR एकर्ड जानाय समावहाय फैदोंमोन, बे समावहाय मा बुंनायमोन हाग्रामा महिलारि सारा? बेबायदि हिन्दी रोङि मानसिखौनो जुदि जोङो चिफ फसंनानै दोनोब्ला, भाषा रोङि मानसिखौनो चिफ फसंनानै दोनोब्ला, अब्ला गुबुन गुबुन स्टेटनि मानसिया मा सानगोन? बेखायनो आं नोंसोरखौ बुंनो, नोंसोरो आन्दा खानुनसो, नुनानैबो नुयि बायदि, मोनथिनानैबो मोनथियै बायदि। मा बोसोन होगोन नोंसोरलाय? BPF पार्टिखौनो जुदि मोजां होननानै बुंदोंब्ला गावनि फिसा फिसौखौहाय मा बोसोन होनो नोंसोरलाय? माबोरै फोरोंनो नोंसोरलाय? एसेबां असान्ति, लोंग्लुं जाग्लुं, बुथारग्लुं बुथारग्ला, होसोग्लुं होसोग्ला, बेफोरखौनो जुदि सान्ति होननानै बुंलायबा नोंसोर, अब्ला सान्तिया माखौथो बुंखो? दिनै जों नुगासिनो दङ ससियेल मिडिया। दिनैनि समा ससियेल मिडियानि सम। ससियेल मिडियाखौ बै समावहाय बाहायनोनो हाबावामोन बर'फोरनि जायगायावहाय। ससियेल मिडिया बाहायोब्लानो जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय वार्निं, होसोग्लुंलायनाय, बुथारग्लुंलायनाय बेफोरबायदि थासारिया दङमोन। नाथाय दिनै UPPLनि CM प्रमद बर' सारा सोरखौबा होसोदों नामा? बेसेबां बिगाब बिगाब रायदों, बेसेबां बायदिसिना बुंदों UPPLनि मावथिफोरखौहाय। BPFनि मावथिफोरखौ जेसेबां बुंदों बेनिफ्राय 3 गुन बांसिन UPPLनि मावथिफोरखौहाय गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंदों। अब्लाबो UPPLनि CM प्रमद बर' सारा जेबो खोमा होआखै, रावखौबो हमनो थाखाय आगान सुराखै। अब्ला बेबायदि सरकारखौ जों मानो नेवसिनांगौ? जोंथ' नुगासिनो दङ, हानि खामानियाबो मावगासिनो दङ आरो मावखांबायबो, आरो माखासे पेन्डिं जानानै थानायफोरखौबो मावलांबाय थागोन। अब्ला जोंनो UPPL सरकारखौनो नांबावगोन। जाखिनि दायो मावगासिनो दङना, अन्थाइ खाम्फा गायसननानै दोनदों लामा बेखेवनायनि थाखाय, माखासे अडिट'रियाम लुनायनि थाखाय खुन्थिया गायसननानै दोनदों, माखासे स्किमफोरखौहाय आद्रा मावनानै दङ, बेफोरखौ साक्सेसफुल खालामनो थाखाय फैबाय थानाय जे BTC इलेक्सन, बेयाव देरहायोब्लासो मावफुंनो हागोन। आरो जुदि UPPLआ जेनबाय होननानै बुङोब्ला BPF पार्टियाथ' बेखौ मावखाया, बेयो UPPLनिसो होननानै दोनखागोन। बे 100% खाथांखा रायजोफोर। नैबे समावहाय BJP सरकार नङा दै, NDA सरकारसो। BJPआबो हारसिं सरकार दानो हायाखै, NDAसो सरकारा। बेखायनो आं बुंदों 99% UPPL पार्टिया सरकार दागोन। नैबे भिडिअखौ आङो रिजाल्टनि उनावहाय आरोबाव नोंथांमोननोहाय दिन्थिनानै होबावनाय जागोन। गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।